खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि सोमदोन बर' आङो सासे दुलाराय बर' फरायसा भेरगाव आन्चलिक एबसुनि लेङाइ आफादगिरि बिबानाव दंमोन आं आरो गोबां बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि कन्स्टिटिउसनखौ मानिनानै खामानि मावबोबाय सेक्रिफाइस खालामबोबाय आङो मिडियानि गेजेरजों ओंखारा सानदोंमोन नाथाय ओंखाराब्ला आंनि गोरोन्थि जागोन नामा बेखौबो आङो सानदों आं गोबां साननानै ससियेल मिडियायाव आङो दिनै ओंखारनो गोनां जादों आं सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे लेङाइ आफादगिरि जानानै आं मा गोरोन्थि मावदों भेरगाव दख'रा बर' फरायसा आफादनि आं मा गोरोन्थि खालामखो आं बेखौ स्पष्टीकरण जानो थाखायसो आं बै दिनै मिडियानि गेजेरजों ओंखारनाय जादों आं मिथिगौ जे आंनि सिङाव थानानै आं जेबो गोरोन्थि खालामाखै होननानै आं रायजो राजानिसिम मोननैसो सोंलु सोंनो सानदों जिहेतु एबसुआ जाख्ल'नायनि बिरुद्धै खामानि मावगासिनो दङ बहुत बोसोरनिफ्राय करापसननि एगेन्स्टआवनो खामानि मावबोगासिनो दङ आंबो बेयावनो गोबां खामानि मावबोबाय बेनिखायनो मिथिबोगौ जे जोङो जाख्ल'नायखौ होबथानायनि बिरुद्धै जों खामानि मावनांगौ स' आङो थांनाय गोबाव सम जालांबाय आं मोनसे भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकआव आरटिआइ होदोंमोन बेजों लोगोसे आङो पिएचसि आरो बेजों लोगोसे गोबां डिपार्टमेन्टआवबो आरटिआइ होदोंमोन बेखौ मोनथिनानै सानैसो अफिसार जों लोगोसे एकाउन्टेन्ट बेजों लोगोसे इमप्लयिज बेजों लोगोसे बिडिअ बेजों लोगोसे आरो गोबां जब हल्डारफोरा बा इमप्लयिजफोरा अफिसखौ नारसिन हरदों होननानै आं मिथिना मोन्दों आंनि आरटिआइखौ उइथड्र खालामनांगौ होननानै नाथाय आङो जेराव करापसन जादों होननानै रायजो राजाफोरखौ थगायनानै फैसा जाख्ल'दों होननानै मिथिनानै आं बै आरटिआइखौ मानो उइथड्र खालामनो आंखौ सानसे मिटिं लिंनानै आन्चलिकआव सावरायदोंमोन जे नोंथाङा उइथड्र खालामनांगौ होननानै नाथाय आङो जाख्ल'नायखौ नुनानै आङो बुंबाय आं आरटिआइखौ उइथड्र खालामा आं रायजो राजाफोरखौ थगाया रायजो राजानि फैसाखौ जितु जाख्ल'दोंबा जों जितु करापसननि एगेन्स्टआवनो खामानि मावदोंब्ला मानो आं उइथड्र खालामनो होननानै बुंबाय आङो उइथड्र खालामालाबासिनो आङो डकुमेन्ट्सखौ दिहुनबाय दिहुननायनि कारनाव आंखौ हयतो एक्सपेल खालामदों जानो हानाय आं मिथिगौ जे आरटिआइ मारिनायाव आं माबा गोरोन्थि खालामदों नामा रायजोनि फैसा जाख्ल'नायाव माबा गोरोन्थि खामानि मावदों नामा आङो आरटिआइ मारिनानै डकुमेन्ट्सखौ दिहुनबाय दिहुननायावथ' जेबो गोरोन्थि खामानि मावाखै जिहेतु जों आबसुआ जाख्ल'नायनि बिरुद्धै खामानि मावगासिनो दङ आरो बिनि सिगाङावनो जों मिथिना मोन्दों जे मिथिगौ गोबां बिबानगिरिफोरा आरटिआइ मारिनानै कागज दिहुनदों ना दिहुनाखै आं बेखौ मिथिया नाथाय आं कागज दिहुननायाव जुदि एक्सपेल जायोब्ला आगोलाव आरटिआइ मारिनाय जाय बिबानगिरि बिथांमोनखौ मानो एक्सपेल खालामनो हायाखै बेयो आंनि मोनसे प्रश्न ना आं रायजो राजाफोरखौ थगायना दोननो ना आबसुनि बिबानगिरि हिसाबै आं सासे रायजो राजाफोरखौ थगायना दोनोब्ला बेखौ रायजो राजाखौ आंखौ जेब्लाबो क्षमा खालामनाय नङा आं सानफ्रोमबो स्ट्रेट फरवार्ड आं रावजोंबो सालायजाग्रा मानसि नङा आं रावनिबो बुंनायजों सालायजाग्रा मानसि नङा जिहेतु आबसुआव मोनसे कन्स्टिटिउसन दङ आं बै कन्स्टिटिउसन हिसाबैनो खारगासिनो दंमोन आं मिथिगौ जे नैफोर डकुमेन्ट्सखौ आं दिहुनदों बे डकुमेन्ट्स दिहुननायाव आंहा माबा गोरोन्थि जादों नामा रायजो राजाफोरनिफ्राय मोनसे सोंलु आङो बै जाख्ल'नायखौ नुनानै आं मानो आं सिसि थानो आं बेफोर डकुमेन्ट्सखौ गासैबो रायजो राजाफोरनिसिम जुदि नांगौब्ला आं पार्ट जेरेक्स खालामनानै हरनो हागोन नोंथांमोननो खोन्थिनो हागोन मा जागासिनो दङ आं अलरेडि सार्भे खालामनानै नायबाय आं आरो डिसिसन लादों बेखौ एन्टि करापसन ब्रान्चआव हरनायनि अलरेडि आङो ट्राइ खालामगासिनो दङ बेजों लोगोसे आं हाइकर्टआव बेखौ गासैबो डकुमेन्ट्सखौ आं दैथायहरगोन होननानै आङो
नाजागासिनो दङ जे आङो एन्टि करापसन ब्रान्सजोंबो रायज्लायगासिनो दङ आरो हाइकर्टआवबो रायज्लायगासिनो दङ डकुमेन्टसफोरखौ हरगोन होननानै स' रायजो राजानिफ्राय आं मोनसे सोंलु जे रायजो राजाफोरा आरटिए मारनायखौ गोरोन्थि ना जाख्ल'नायखौ गोरोन्थि होननानै सानदोंब्ला आंखौ निमाहा खालामना होयो जेन आंथ' रावजोंबो अफिसारजों आङो बेबायदि इन्टारनेटनि सावरायनायबो जायाखै आरो रावजोंबो अफिसारजों बिदि गेलेयाखै आंथ' फैसा जाख्ल'नायनि थाखाय आं खामानि मावाखै आङो बिनि थाखायनो डकुमेन्टसखौ लाना फैदों ना सोरबा साननो हानाय जे आंखौ फैसा जाख्ल'दों होननानै जुदि फैसा जाख्ल'योबा बेफोरबायदि डकुमेन्टसखौ आं मोननो हानाय नङामोन साननो हानाय जे बिबानगिरि भेरगाव आनसलिक आबसुनि बिबानगिरिफोरा सोरजोंबा हयथ' अफिसारजों गोरोबनानै आंखौ जर जबरदस्ति खालामनानै डकुमेन्टसखौ लाबोना होननानै बुंनोबो हानाय बेखौ आं जेबो खेरायाखै आङो बिनि थाखायनो डकुमेन्टसखौ लाबोनानै नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ श' खालामनाय जादों आं रायजो राजाफोरखौ सोंलु आङो बे डकुमेन्टस दिहुननाया आंनि गोरोन्थि नामा आं जुदि गोरोन्थिबा आङो निमाहा बिबाय आरो रायजो राजा नोंथांमोना बेखौ जुदि आंनि डकुमेन्टसखौ जुदि नांगौब्ला आंनियाव आरो गोबां बिनि अनगायैबो गोबां डिपार्टमेन्टनि डकुमेन्टस दङ नोंथांमोना नायनो हागोन आरो बिनि अनगायैबो आं मिथिना मोन्दों जे गोबां डिपार्टमेन्टआव गोबां आरटिए मारनानै गोबां गोरोबना थानाय बिदि मोननो हादों आं बेफोरखौ नांगौ जायोब्ला उनाव आङो डिसक्ल'ज खालामगोन ससियेल मिडियानि गेजेरजों आङो साबायखर जासिहरबाय भेरगाव आनसलिक एबसुखौ जुदि आंनि आरटिए मारनाया गोरोन्थि जादोंब्ला आङो दा रायजोनि थाखायनो बर' माहारिनि थाखायनो आं मोजां खामानि मावलांगोन आं अपेनलि आरटिए मारनानै आङो जा कागजफोरखौ दिहुनजोबना लानानै आङो रायजोफोरनि सिगाङाव डिसक्ल'ज खालामगोन आरो बेखौ आङो रायजो राजाफोरनि मददथिखौ मोनगोन होननानै आं आसा खालामदों जाहाथे आंनि कागज पत्र दिहुननायाव नोंथांमोनाबो जाहाथे हेल्प खालामो आङो बेखौ हायोब्ला आङो केससिम लाना थांगोन आङो जिखिनि डकुमेन्टस आरो मोनबावनो लागा दङ बे डकुमेन्टसखौ आङो हाइकर्टसिम लाना दोनहैगोन बेजों लोगोसे आं एन्टि करापसन ब्रान्सआवबो हरनाय जागोन जोबथारनायाव आङो खेबसे खुलुमनाय बावहरबाय रायजो राजानिसिम गोदान बोसोर 2020नि मोजां हामलायनाय बावहरबाय बेजों लोगोसे फैबाय थानाय क्रिसमास बर'दिननि मोजां हामलायनाय बावहरबाय बेजों लोगोसे फैबाय थानाय मागो दमासिनिबो मोजां हामलायनाय बावहरबाय गासैबो बर' रायजो राजाफोरा मोजाङै सुख सान्तियै संसारखौ खुंनो हायो आरो गथ' गथायफोरा मोजां देहा लाखिनो हायो आं बेखौ आसा खालामबाय इसोरनियाव आरज गाबबाय बेखौ बुंनानै आङो फोजोबथ'बाय गोजोन्थों